गिबियावनो आङो इसोरखौ हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे दिनै बे मिडिया नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो दिनैनि बे मोनाबिलि समाव बे जिसु ख्रिस्ट' सारिजानाय दिनावहाय दिनै आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदोंदि जोंनि सुरिबारि मण्डलियाव दिनै जोङो बे जिसु सारिजानायनि दिनाव गोबां बेबायदिनो जिसु सारिजानायनि थाखाय जोङो रंजादों आरो रंजानायजों लोगोसे दिनै बे 24 तारिख मोनाबिलियाव जोंहा बे मोनसे मेहेरगोनां प्रग्राम जिसु सारिजानायनि थाखाय जों बे प्रग्रामखौ हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेजों लोगोसे दिनै जोङो गोबां जोंनि इउथ्सफ्रा बे जोंनि सुरिबारि मण्डलियाव गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो मोजां डेक'रेसनफोरखौ जोङो खालामदों। जों बयबो इउनिटि एबा खौसेथियैनो दिनै आं बेखौनो फोरमायनो सानो बे जिसु सारिजानाय दिनाव बयबो जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोर जेसेबांनाखि बुहुमाव दङ बे दिनखौ लानानै गोबां रंजादों आरो रंजागोन जोङो 1 तारिखसिम लागै। दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि ओनसोलनिबो जेसेबांनाखि जोंनि बर' माहारिनि बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारिफोर गुबुन गुबुनफोरब्लाबो जाहाथे बेबायदिनो मोजांथारै बे जिसु सारिजानाय दिनाव एबा जिसु सारिजानायनि थाखाय जोङो मोजांथार जोङो रंजानानै बे समखौ बिथायलाङो आं बेखौनो खावलायो आरो बेबायदिनो आङो हामबायनो थाखाय नाजागोन मानोना जोंनि इउथ्सफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै बे जोंनि मण्डलिखौ खौसेथियैनो लाखिनानै मोजांथार बेबायदि समायना रमायना साजायनाय एबा डेक'रेसन खालामनायजों लोगोसे बे जिसु सारिजानाय दिनाव रंजानो थाखाय थाग थियारि जाबाय। थ' आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरो बयखौबो आं खावलायो जाहाथे बेबायदिनो मोजांथार जोङो रंजानानै जों खौसेथियै जों गावखौ दैदेनो एसेखिनियावनो। बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि जिसु ख्रिस्ट'नि सारिजानायनि सोमोन्दै। जोङो दिनै बे 24 तारिख जे डिसेम्बर 2023 दिनैनि बे मोनाबिलि समाव जों जोंनि बे सुरिबारि CNI चार्च कम्पाउन्डआव जोङो दिनैहाय जिसु जोनोम साननि थाखाय मोनसे डेक'रेसन खालामदों आरो बे डेक'रेसना जाहैबाय जोङो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैनायनि थाखाय जोङो बे डेक'रेसनखौ खालामनाय जादों। मानोना जिसुआ जोनोम जाफैनायनि थाखाय जों गेदेर रंजानाय मानोना जागायजेननायाव इसोरा बियो दंखायोमोन आरो बियो बे बुहुमा सुनसानमोन नाथाय बे सुनसान बुहुमखौ बियो खोमसि आरो स्रांखौ बानायदों आरो बिनि उनावहाय बियो बे बुहुमाव जेसेबांबो नांगौ दंफां लाइफां जिब जुन्थु गासैखौबो इसोरा सृष्टि खालामदों आरो लोगोसे इसोरा बेखौ मोजां नुदों आरो नैथियावहाय बेबायदिनो आरोबाव जेसेबांबो दैयाव आरो हागुङाव जेसेबांबो बिफां लाइफां नांगौ गासैखौबो इसोरा सृष्टि खालामदों आरो बे सृष्टि खालामखांनायनि उनाव बेबायदिनो इसोरा गावनि महर बायदि सासे मानसिखौ हानि हाद्रिखौ लगायनानै बियो मानसि महरै गावनि महर बायदि दादों। बेनो जाहैबाय आदम आरो बेखौ गोथां हां सुफुंनानै गोथां खालामदों आरो गावनि महर बायदि जादों। बिनि उनाव बियो हारसिङै जानायलाय गासैखौबो जरा जरा सोरजिखांनायनि उनाव बिजों गंसे हाराखौ बख'नानै हौवाखौबो सृष्टि खालामदों आरो एडेनबारि बागानाव बिखौ गोजोननायाव दोनदों आरो थैनो रोङै बिखौ सृष्टि खालामनानै बेवहाय बिखौ बिथोन होदों। गासैबो बिफां लाइफां नि बिथाइखौ जानो मोनगोन खिन्थु फांसे बिफांनि बिथाइखौ जानो मोना। नाथाय इसोरा जेब्ला बे बोसोनखौ होदों अब्ला बेबायदिनो सैताना बिसोरनि गेजेराव आनजाद लानानै बिसोरखौ बरायनानै जे आदम आरो हवा जेब्ला हवाया बागानाव बेरायदों अब्ला बे बागानाव हवाजों नुजाथिनानै बे सैताना बिखौ फाबाव खोख्लैदों आरो बेबायदिनो गावबो जानानै बियो थैदों आरो गावनि बिसाय आदमखौबो फोथैदों। दानि बे थैनाया मानसिनि जिबनाव जेब्ला फैदों अब्ला आदमनिफ्राय फिरि फिरि मानसिफ्रा बेबादिनो गोबां एरलांनायाव गासैबो थैजोबनो गोनां जादों। बिनि उनाव गासैबो थैजोब्बाय आदमनिफ्राय लानानै जेब्ला मसेनि आमोलसिम थैनाया मानसिखौ सासन खालामदों इसोरा जहननि 15:14 बुंनाय बायदि इसोरा दुनाय संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावैनि सासेल' बिसाज्लाखौ आगथिया लाबा बे बुहुमाव हरबाय बिखौ जाया फोथायगोन आरो आजावगोन बियो जोबनो गैयै गोथां जिबनखौ मोनगोन
बे बाथ्राखौ लानानै इसोरा गावनि सासेल' बिसा प्रभु जिसु ख्रिस्टखौ बे बुहुमाव बियो थिनहरबाय जायनि थाखाय दिनैनि सानाव गोथार मारियामनि गोरबो गोथार जिउनि द्वारैहाय बे जोनोम जानाय जिसु ख्रिस्टनि सानखौ जों उत्सब पालन खालामदों जायनि थाखाय जों गिदिर रंजानाय दिन होननानै दिनैनि सानखौ जों आजावदों बे जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव सारि जाफैनायनि उनाव 30 बोसोर दिनै बियो थादों बिनिफ्राय 30 बोसोराव बियो बाप्तिस्मा लादों बिनि उनाव आरोबाव 3 बोसोरखौ बियो संसाराव मिनिस्ट्रि खामानि मावदों आरो बिनि उनावहाय जिसु ख्रिस्टआ बे बुहुमावहाय मोजां खामानि मावदोंब्लाबो दिनै बिसारुफोर जिखांनानै बिखौ सिथारदों आरो बियो क्रुसाव दोगदाव जानानै सिथारजाबाय क्रुसनिफ्राय हाननानै बेखौ फोथैबाय आरो लोगोसे हाखराव बेखौ फबदोंमोन नाथाय इसोरा बेबादि खामानि मावबाय बे नरकनि द्वारखौ थुब्ला जोखावनानै हाखरनिफ्राय सिखांनानै बियो 40 दिननि उनाव बेथानियानिफ्राय बियो सोरगोआव जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थाखाय बियो सोरगोआव थांबाय दा जोंनि आसाया बेनो सोरगो रायजोआव जों ख्रिस्टियानफ्रा सानसे बेवहाय थानो मोनगोन बे अराय समनि थाखाय 2 करिन्थियाननि 1 पराव बुंदों बे बुहुमा जोंनि थाखाय मोनसे सायनासालि स्टेजल' बियो जोंनि साननैसोनिल' नाथाय जोंहा अराय समनि थाखाय आखाइजों लुजायै जोंहा गोजोन थासारि दं बे सोरगो रायजोआव जायनि थाखाय जों ख्रिस्टियानफ्रा बे जिसुनि जोनोम साननि थाखाय जों गेदेर रंजायो मानोना जों थैबायमोन नाथाय जोङो बासायजानायाव फैबाय आरो जों जायफ्रा ख्रिस्टखौ जोङो फुजिदों एबा फोथायदों जों बयबो सानसे सोरगो रायजोआव सनानि संसाराव सोरगो रायजोआव जोङो थानो मोनगोन दा बिनिखायनो जों जिसुनि जोनोम सानखौ गेदेर रंजानायनि गेजेरजों गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै जोंनि सुरिबारि CNI मण्डलिनि सिङाव थानाय इयुथ सानडे बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बेबायदि मोजां दिनै डेक'रेसनफोरखौ खालामबाय लाइटिं आरो लोगोसे बेबायदिनो गोबां समायना रमायना जायनि थाखाय जों बे जिसुनि जोनोम साननि थाखाय गेदेर रंजायो एसेखिनियावनो आं दिनैनि बिबुंथिखौ दोनथ'नाय थाबाय नोंथांमोननि सुरिबारि मण्डलिया ख्रिस्ट' सिबियारि रायजो राजा बिथांमोना देग्लायनि ख्रिस्टमास एबा बर'दिनखौ माबायदि फालिगोन होननानैहाय आसा आरो बरसा खालामदों जोंखौ इसोरा गोबां हेफाजाब होनानै बे 2023आव जोंखौ दैदेननायलाय जिसुनि जोनोम सानखौ जों ओरैबायदि केरल्स खालामगोन मोसागोन आरो रंजानायनि गेजेरजों जों दिनै बे जिसुनि जोनोमखौ आजावनानै मोसानानै गोजाम बोसोर 2023खौ बिदाय होनानै जों फैगौ जे 2024 जानुवारि 1 थारिख बे गोदान बोसोरखौबो जों मोजाङैनो बेबायदि केरल्सफोरजों जोङो नाजावगोन